दोस्तों आज शूटिंग का 6th डे है और हम लोग यहाँ पे आ गए दुमनी चाय के बागान के अंदर। कहाँ आए हो? दुमनी। अच्छा। हाय। ये है पूजा बोरो जो इस फिल्म का मेन हीरोइन है। दोस्तों यहाँ पे हीरोइन का जबरदस्त सीन चल रहा है, ये देखो। ये माबा मोनसे गोरोन्थियावसो बेखौ बिदि खालामदों। पापा नङा आफा बुं बर'नि। औ माफा। बिसोर मा लाबोखो? माबा आलु आरो सजना। नों बायदि जिर' मानसिखौ लाफैनानै लाखिनो। दे रिपिट दे। नों बायदि गाज्रि मानसिखौ दोस्तों ये हीरोइन का दोस्त है, मूवी में दोस्त का रोल करेंगे। सिगां खालामखाबाय जेनेबा बे प्रडाक्शनावनो फैनो बिनि मुभिनि नामानो जाहैबाय दोहौ। हाय हाय दोस्तों, अभी हमारा शूटिंग होने वाला है बिल्डिंग के ऊपर विलेन लोगों का। तो हम अभी काफी इतना उत्साह में है। हाँ, बिल्डिंग में। और ये दोस्त मेरा कल ही उदालगुरी से आया हुआ है, तो बहुत ही अच्छा है। हम बिग मोटा भाई। अभी वो भी विलेन का रोल करने वाला है, हमारे जैसे बराबरी का है। बराबर। आप लोग देखते रहिए। पीपू पीपू। मोनामदों बिराद मोनामदों। Hey guys, how the class? Class is class. And even that more class. Morning. Walking. Okay, running sir. Yes, okay, thanks. I go. Yes, coming. रिपीट लेके सर। बोतल से बोतल नहीं, बोतल थाम बोतल ब्रै लोङो आं सानफ्रामबो जौ सेरेब। बुङोब्ला बुंथोंसै जौ फाग्ला आंखौ, मुगैबा मुगैथोंसै मानसिफ्रा आंखौ, थेवबो लोंगोन आं दुखु दाहाखौ बावगारनो थाखाय। जौ बयनिबो गोजौ, जौ बयनिबो गोजौ।
Silasnya kartu bunda ya.